जादोंसे जनाय ओनसोलाव दिनै हानि जेंना दङ जे हानि जेंनाया माने फरेस्ट रुलार्स एक्ट 2006 बायदि समाधान जानो हायो बे ओनसोलनि हानि जेंनाया बसुन्धरा मिशन बायदियै माने समाधान जानो हायो बे मोननै उपायनि गेजेरजों जनाय ओनसोलनि बर' रायजो राजाफोरनि जिखिनि हानि जेंना थाबैनो जोबनांगौ बेनि थाखाय आसाम सरकारा भारत सरकारा खामानि मावनांगौ होननानै जोङो दिनै बे गेवलां मेलनि गेजेरजों सरकारनिसिम जोङो दाबि दैथायहरदों लोगोसे बे ओनसोलाव माने जोंनि मा होनदों फरायसालिफोर दङ माखासे बर' मिडियाम गंसे फरायसालि दङ सतीश बसुमतारी बड' गोजौ फरायसालि बे फरायसालियाव 7 जन फोरोंगिरि गोदानै थिसननाय जादों जे फोरोंगिरिफोरा गुबुन मिडियामनि आरो जि फोरोंगिरिफोरा बर' फंसेबो रायलायनो रोङा बर' माने सोदोब मोनसेबो फरायनो रोङा आरो फोरोंनो रोङा बैफोरबायदि फोरोंगिरिखौ थिसननानै जोंनि बर' फरायसाफोरनि भबिष्यतखौ धंस खालामनाय जिखिनि मोनसे राजखान्थि जिखिनि मोनसे खैसार आसाम हिक्का बिभागनि बेखौ जोङो मुगैदों बेखौ जोङो सोंखारिदों थाबैनो बर' फरायसाफोरनि इयुनखौ नायनानै बर'फोरनि इयुनखौ नायनानै आरो बै फरायसालिनि इयुनखौ नायनानै बै फोरोंगिरिफोरखौ थाबैनो उइथड्र खालामनांगौ होननानै जोङो सरकारनिसिम जोङो दाबि दैखांदों दिनै बिथांमोना आसाम जौगानायनि बाथ्रा होनदों दिनै बिथांमोना आसामनि सोलोंथाइ जौगानायनि बाथ्रा होनदों रांखान्थि जौगानायनि बाथ्रा होनदों भारतखौ जौगानायनि बाथ्रा होनदों भारतनि आसामनि जौगानाया सोरजों जागोन फरायसाफोरजोंसो जागोन फरायसाफोरनो जोंनि इयुन नाथाय फरायसाफोरनो दिनै मोजां खामानि मावनायनि बदलै बर' फरायसाफोरखौ बिपदाव लांनायनि दिनै जे खामानि मावदों बेखौ जोङो दिनै सोंखारिदों बेखिनि बाथ्रा लोगोसे दिनै जोंनि समाजाव नुजाफ्लेबाय थानाय जोंनि मा होनदों उन्दै बैसोआव हाबा जानाय ड्राग्स सोलिनाय लाइमोनफोरनि जिखिनि ड्रप आउट लाइमोनफोरनि जिखिनि मा होनदों निसा बेसाद जानाय उन्दै बैसोआव हाबा जानाय बैफोर जेंनाफोरा बोरै जोंनियाव माने जोबस्रांनानै गोजोन मोनसे समाज गोजोन मोनसे गामि जौगानाय मोनसे गामि जों बोरै मोननो हायो बेनि थाखाय जोङो दिनैनि बे गेवलां मेलाव जोङो गुवार आरो गोथौयै जोङो सावरायनाय जायो लोगोसे बिटिआर गोरोबथा जालांबाय जोंहा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मावफुंजानो गोनां माखासे दफाफोरखौ मावफुंनायनि गेजेरजों नैबे ओनसोलाव जौगानायनि खामानिखौ सरकारा मोजाङैनो खामानि मावनांगौ होननानै जोङो दिनै दाबि दैखांदों मानगोनां नोंथांमोन लोगोसे आसाम सरकारा 8,000टा फोरोंगिरिफोरनि मासिखौ एबलिश खालामनायनि बाथ्रा होनदों बे बाथ्राखौबो बिरोधिता खालामबावनानै आरोबाव जोङो सरकारखौ जोङो दिनै नारसिनहरदों आरो रायजो राजाफोरखौबो बेनि सायाव सांग्रां जानो थाखाय जोङो खावलायदों सोलोंथाइनि बिथिङै माब्लाबा एमालगेमेशननि राहाजों माने मार्जारनि राहाजों आरो माब्लाबा क्लास 3 निफ्राय माने क्लास 10 सिम मैथमेटिक्स आरो साइन्सखौ इंलिसजों फोरोंनांगौनि बाथ्राखौ माब्लाबा बिधायकर माने आदर्श माने स्कुल बानायनायनि मोनसे नोजोरारि थांखिजों माब्लाबा नोङो समस्थियाव गंबानिफ्राय 10 खन थाखानाय माने मिडियामनि सेकेन्डारि स्कुल सरकारि स्कुलाव इंलिस मिडियाम माने जाबसिननायनि माखासे बाथ्राफोरखौ लानानै जेबायदि आसामा खामानि मावबाय थानो हादों बै बाथ्राफोरखौबो लानानै जोङो दिनै रायजो राजाफोरजों सांग्रांथि लानो थाखाय जोङो दिनै बेहाय सावरायनाय जायो लोगोसे 4 लेंगुवेज फर्मुला जे 4 लेंगुवेज फर्मुलाखौ बर' साहित्य सभाया माना खालामबोदों दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोङो होबथाबोदों बेखौ दिनै आरोबाव जे जोंनि माने एलिमेन्टारि केलेन्डाराव जे 4 लेंगुवेज फर्मुलानि मोनसे राहाजोंनो दिनै मोनसे केलेन्डारखौ मोनसे बानायबावनाय जादों बेखौबो जोङो दिनै आसाम सरकारखौ जोङो बेखौबो बोखांफिननानै लानांगौ होननानै जोङो बुंनाय जादों आरो दिनै बे मेलनि गेजेरजों जोङो बेखौनो बुंदों जे जोंनि बारग' एनडिएफबि बिथांमोना जायफोर जेलाव दङ बिथांमोनखौबो थाबैनो मा राहाजों राजखान्थियारि राहाजोंआनो जा बा आयेनारि राहाजोंआनो जा बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनांगौनि थाखाय दिनै खामानि मावनांगौ सरकारा भारत सरकारा बा आसाम सरकारा बेखिनि बाथ्राफोरखौ जोङो दिनै बुंदों दा बेखिनि बाथ्राजोंनो जोङो दिनैनि बे गेवलां मेलखौ जोङो दिनै माने खुंफुंनो हाबाय होननानै आङो आसा खालामदों बे जनाय ओनसोलनि रायजो राजा बिथांमोननिसिम माने जोबोद आङो साबायखर बावदों जनाय ओनसोला दैबानाजों बुंफबजानाय मोनसे ओनसोल धेमाजि ओनसोला दैबानाजों मोनसे माने भुगिनांनाय मोनसे ओनसोल बे ओनसोलखौ जोङो बोरै माने बेफोर जेंनानिफ्राय उदां खालामनो हायो बे बाथ्राफोरखौबो लानानै जोङो एसे जोङो बेवहाय सावरायनाय जादों आरो जों बेफोरनि थाखाय फैबाय थानाय समाव खौसेथियै मावनो हानाय माने गोहोआव थानाय सरकार बिथांमोनखौ जोङो नोजोराव खोख्लैनो थाखायबो जोङो दिनै ज'यै खामानि मावलांनो थाखाय जोङो दिनै थांखि लानाय जादों गोजोन्थों